हाय लोगोफोर गासैखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनायखौ जासिहरबाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैबाय ओमफ्राय जों दिनैहाय सानडे आरोना ओमफ्राय आं दिनै न'आवहा फैदों दैमागुरियावहा आलासि जानो ओमफ्राय दायो माने थांगासिनो दं आरोना ओमफ्राय जोङो दायो मा बुङो न'आव फिसिनो थाखाय अमा मासे लांनो नागिरदों आरोना ओमफ्राय बेखौनो दा हमगासिनो दं आरोना बोराया ओमफ्राय दायो जोङो थांगासिनो दङ न'आवहा दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर। फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नोंथांमोना ना मामा सिखारस्राबायसो नाय बिसोरलायबो दा थांगोन पापादो थांगोन ना पापाया लेंहरगासिनो दङ बाहेरावहा र' थांना फैनोसै उच्चु ओमफ्राय नैबे गरसिखौ आइया हानना दोनदों आरोना आङो ओमफ्राय टिकेजुलियावहा बिबोनां लाहानो हरनोसै माने बोरायाबो थांखागोन नालाय ओजों खामानि दङ ओमफ्राय नैबे गरसिखौ हरफाखानोसै आरोना आं गारियावहा ओमफ्राय ओजों न'निफ्रायबो लाइ लाफाबो हरखादों ओमफ्राय बेजों लोगोसे बेखौबो हरखानोसै आरोना नैबे लाइ लाफा मनायाव सोनानै हरखादो जों बाया ओमफ्राय आं बे गरसिखौबो हरखाबाय आरो जों दायो न'आव सफैखांनानै ओमफ्राय अमाखौ दसे न'आवहा मानो खानानै दोनथ'नोसै आरोना बस्थायाव सोना लाबोदोंमोन ओमफ्राय दा उनावहा ओजों न'आव थांफिनब्ला लांफिननोसै आरोना ओमफ्राय नैबे आदैमोना ओजों जोंहानि बोराइजों थांफायोनो अरांसिम नै आंना फिसालाखौ बामगासिनो टुक्लुआबो नै फंबायखौ बामगासिनो फास्रा खादो आं बिखौ माबा होबाय थायो पाउडार होबाय थायो माहाय रानदो ओमफ्राय नै आं दायो आदै लाहानाव दसे बेरायनो फैदों आरोना फिसाखौ लानानै उन्दुलांबाय राजायाबो बा मामाया उन्दुलांबाय आरोना ओमफ्राय आं दसे ओरैनो बेरायथ'थ' फैबाय आरोना आइया बायदिसिना खामानि मावबाय थानायखाय Harifi मा खालामदो मामायालाय बेरायनो फैदो बेरायनो उन्दुगासिनो माइ लामदो सेरेब सावदो जुमाय संदो लाइ मैगङा गोदोर गोदोर जाबाय माथो हनै लाइ मैगङा गोदोर गोदोर जाबाय माथो दाखालि बोरैबा थैहां बरफहां नुलांनाया नै बे बिलाइ माइनाव लाहानि गायनाया नामा बियो बिलाइ गोदोर गोदोर हरसोबाय मोजां मोजां हरदो नै आलुदो एवना जानो अमा बेदर होनानै मानो बिलाइयालाय मानो इदि जादो ओमफ्राय मा होबा हामगोन बेलाय ए बोग्रिबो फोरानदो मालाय नै आसार खालामगोन दादायालाय बहा थांदों ट्रेक्टराव दानस्रालाय मा न' सिंनिफ्रायनो ओंखारला नामा नोंलाय नै बिबारा मा एसे मोजां बिबारा नै दासो जि मोजां जाबोसोदो बिबारा बैयो गोजा गोजाया हारसिं गेलेगासिनो हनै आजिखालि न' सिंनिफ्राय ओंखारला नामा नोंलाय हा न' सिंनिफ्राय ओंखारला नोङो दानिया आया नै जोंहा माइनावनि मानामुनि हानायखौ नायनोबा लोगोफोर नैबेयावबो नों खाना हरनाय ना माइनाव सोना खाना हरनाय ना माइनाव खाना हरनायनि नै बिबैनो मानामुनि हागासिनो दङ मानामुनि संनोसै
आइया ओंखाम संखांबाय ओमफ्राय दाउ अनला ओंख्रिबो संखांबाय ओमफ्राय आङो दायो लकेल दाउजों आलु भाजा संगासिनो दङ एवगासिनो दङ आरोना ओमफ्राय माइनावा मानामुनि हागासिनो दङ ओमफ्राय मानामुनिखौ भाजा एवनोसै आरोना ओमफ्राय आंना बोराया दिगाजुलिनिफ्राय फैगासिनो दङ दा बे फैनायजों जानायजों जानोसै आरोना लोगोफोर एवगासिनो दङ मोनसिगोनानो नै बनजोंसो संगासिनो नैबे जाबाय दाउजों अनला संबाय अरावसो बनजों संदोंमोन ओमफ्राय नैबे गेसआव थिखांना दोनदों आरोना मोनबायानो मा लाबोदो बेयावलाय मेथाइ लाबोबानो जायो जोंनो जोंखौ फैगोन होनना मिथियाखै नामा आंसो मिथिबावदो मिथियाखै खोब जोंखौ फैगोन होनना मिथिखादोबा मेथाइ लाबोनांगौ बेदर एवगासिनो दङ आङो लोगोफोर हरनायमोन रिसिभ खालामबाय दां बेदर एवगासिनो नै खोमसिथार एसे उखुन्दैया अरावसो संदों बिमायदो मालाय उन्दुनानै गेलेगासिनो मामा सोरदो थादो सना ओइ सना आमायदो मामा थादो आमाय थै आं आखाइया फानलु दांदो आं दांलालै मामा बिमाखौ ओरैनो हरदो नै जै मामा गरसि हरनोनो हाया गरसि खार नागिरदो ओंखायनोथ' गरसियानो गोरायानो गैया दं दोङो गोजौ गोरा दं माथो न' सिङाव दोङो नै बिखिनियाबो जि मिजि थाइसोदो नायलाय गोदोर जाबा मेरला मोनखागोन नैफोरबो गोरलैसो नै रास्रायाखै माथो एलाय नैथिंबो आयौ जि दंखायो सोर आंना पानिलावआव थाइसोबाय दं हनै फिसा दासो थाइसोदो नै आयौ